बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जों बिटिसि सरकारा मोनसे आलारि सोरां मोनसे बिथांखि जों होदों। बे बिथांखिया जाहैबाय जोंनि बिटिसि सिङाव थानाय गासिबो मन्दिरफोर ओमफ्राय गिर्जाफोर, बे गिर्जाफोरनो जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो 2 लाख करि रां जोङो होदों आरो बिनि सेखौ जों दिनैहाय जोंनि बे जमदर समस्तियाव 14टा बा 14टा गिर्जा आरो मन्दिरफोर जों रानना होबाय आरो बेजों लोगोसे उनफ्रावबो जोंहा दंबावो। दा एबा स्टार्टिं जागायजेननाय उनावबो जों होगोन आरो बिनि थाखाय दिनै बयबो बेवहाय गिर्जानि माबाफोरनि मन्दिरफोरनि बाहागो लाफैनायखौ धन्यबाद होदों आरो लोगोसे जोंनि प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद होदों। बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिया थांनाय समफ्राव जेरोखोम मावदोंमोन बिनिफ्राय जेखोम मावाखै बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन मावनो थाखाय जों दायथ' लादों। स्पेसियेलि जोंनि मानब सम्पद दानायाव हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्टनि सायाव जे गुरुत्थ' लाना खामानि मावदों। जेनेबा जों लेखा गोनां सेंग्रा सिख्लाफोर गासैखौबो जाहाथे खामानि मावनो मोननायनि साख्रि मोननायनि मोनसे बेबस्था लादों आरो गोबां मिशनफोर बसायदों। बे मिशनफोरखौ जों बसायनानै बेजों लोगोसे जोंनि सेंग्रा सिख्ला जेसेबां गोरों गोराफोर बिसोरखौ बयनोबो खामाय होनो थाखाय नाजादों। बेनि थाखाय आं प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद होदों। बिथांनि फार्स्ट साइटेड, बिथाङा अलराउन्डार आं बिथांखौ बुङो। बिथांनि मिशन आरो भिजनफ्रा जोंनि जाथिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, गासिबो जाथि माहारिनि, बेवहाय बर'ल' खोथा गैया, बेवहाय गुबुन गुबुन जाथि माहारिफोर दं, राजबंसिफोर दं, बाङालिफोर दं, हिन्दी स्पिकिं दं आरो बांगालफोर दं। गासैखौबो लानानै बिथाङा जे जौगाखांनो नाजादों बिथांखौ धन्यबाद होदों आरो बे फैगोन समफ्रावबो जों रायजो राजाफोर बिथांखौ सहाय होथों आं बिथांखौ खावलायो। TLCC भाइस चेयारमेन दङ, बेखौबो आङो साबायखर बावदों। आङो आरो जोंनि जे भारत सरकारनि जे बेबायदि हाबाफारिखौ जे दादों, बे दानायखौ आं गोबाङैनो गाहाम मोनदों। मानो होनबा जोङो बहुद जोंनि जे मन्दिरफ्रा गोदाव सोराव जानानै दंमोन, जों बेफोरबायदि हाबाफारियाव जोङो मन्दिरखौ जोङो मोजाङै लुनो हायाखैमोन। दा बिनि थाखाय आङो सरकारखौ बावदों, मोजां गाहाम बाख्नायदों। बिनि थाखाय आङो सरकारखौ मोजां मोननायनि गेजेरजों आङो गोबाङैनो बाख्नायथाव हाबा मावनायखाय आङो जोबोद गाहाम मोनदों। अलामगुरि ब्रह्म मन्दिरनि आफादगिरि। दा आङो दिनै बे जे आलारि सोरां बे जे हाबाफारि बिथांखि, बे बिथांखिनि हाबा मावनायाव जोङो मोनसे ब्रह्म मन्दिर लुनायनि थाखाय जोङो बेसेन मोनदों 2 लाख रां। दा बिनि थाखाय आङो जोंनि बे बिटिआर सरकार, प्रमद बर'नि सरकाराव जे 2 लाख थाखाखौ मोनदों, बिनि थाखाय जोङो बहुद गाहाम मोनदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि BJP सरकारबो लोगो दङ। BJP सरकारजों लोगोसे जोंनि नैबे जन्दर ब्लकनि MC MLA रेवरेवा सारबो दङ। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जन्दर ब्लकनि TLCC चेयारमेन BJP निफ्राय दङ, बिथांखौबो आङो साबायखर बावदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि UP